Mengabini rose ruang moजां mengabini first time YouTube video होने थाखाय बेबायदि रायजो आरोना खालामनाय जादों जाथ'आ उनाव जागोन first time आरोना बेसेबां गोलाव भिडिअ होनाया भइसआनो हाबनो हाबासो दायो जों बेवहाय मबाइलनि माइकआ होनो हादों ना हायाखै भइसखौबा आंनि लोगोफोरा बुंदोंमोन माने बेबायदि खालामोबा माने भइसआ माने माबायानो आरो मबाइलाव दानिया आङो फार्स्ट टाइम माने बेबायदि ट्राइ होनाय जादों आरो भइसआ हाबमारा हाबमारा ओरैनो माने मा खालामनो आरो भिडिअ बानायनो थाखाय आंबो ट्राइ खालामनो सानदों नोंथांमोननि सापर्टखौ आंनो नांगोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय ना बेदर ओमफ्राय थांनानै आं जाहैगोन आरोना माबायदि माबागोन गासैबो स्टाइल भिडिअ बानायगोन
गावनो Dewa